Sao vậy đi? Ôi thế. Kau berapa muai? Kau berapa muai? Ngono nak masak ni. Wah, kuci tapi tanda. Sudah. 스펀지가 우리야. 스펀지가. 우리 아빠가 스펀지가 위시하는. 어? Santai. Gimana? नों आंनि मोनसे खामानि मावना होनांगौ आदै बेनि थाखाय आं नोंनो नोगोद 25 रां आयौ Silakan. मानोना जाय दिनखालिनिफ्राय आं नोंखौ नुजेनदोंमोन Bisa nggak? Itu nama lo gua lakar ke gua. फुंनि ब्रेकफास्ट जालाबायदोलै जानला मोनलानो ओंखाम गोजा जाखो डाइरेक्टर Apa? अ डाइरेक्टर दालि जहल ओमफ्राय लिभ दं बानलु भाजा दं संख्रि दं मोखां एरनायब्रा मा होनोमोनलाय पटल दं पटल बे बाथारनाय नङा दै बे जास्ट ओंख्रिग्रासो दे गोथाव ना औ हाथायनिफ्राय लांनाय पापड़ भाजा दं बावदोंसो जाबा जोबा गोथावलै मादों गाबोन जायासै सासे मोर जाखोलै गथ' फुजा जासोलै बियो हाय दे नानि दे जादो दे थावथाराखै नामा थावदो हाय जाखांबाय नै बिसोरो बिफा फिसा दै नैबे फिसाजो बै फिफा मोजां नुदों दा लोगोफोर मैयानो फन बुबाय थादों Misalnya kira benar nih. बै मुवाइला Dulu deh.